हान्थामेला राहानि थाखाय गं 30निबो बांसिन गामिनि रायजोफोरा रां खांनानै थारायबारि खाथिनि सफाइ दैसानि सायाव औवानि दालां बानायदों। सनितपुर जिल्ला सिंनि ढेकियाजुलि विधानसभा बियाबनि साहा ओनसोलाव रायजो जानाय बर' सुबुंफोरा थांनाय गोलाव समनिफ्रायनो जायखिजाया सोरखारि अनसुंथाइ मोननायनिफ्राय नेवसिजाबोदों। साहा ढेकियाजुलि ओनसोलनि रायजो राजाफोरा सफाइ दैसायाव दालां गैयैनि जाउनाव दैज्लां समाव हान्थिनायाव जोबोर जेंनानि मोगा-मोगि जाबोदों। अखा हानाय बोथोराव सफाइ दैसानि दैया देरोब्ला रायजोफोरा हाथाय बाजाराव थांनाय आरो फरायसाफोरा फरायसालियाव थांनो हायि जानायजों लोगोसे फालांगि बिथिङाव जोबोर खहा जायो। बेबादि समाव साहा ढेकियाजुलिनि गं 30निबो बांसिन गामिनि रायजोफोरा सोरखारखौ लामा नायाजासे रां खांनानै थारायबारि सेन्टारनि खाथियाव 150 मिटारनिबो गोलावसिन औवानि दालांखौ हौवा हिन्जाव ज' लोगो नांनानै बानायना लायो। बे बिथिङाव दैमालु दैमारि मुंनि सासे ओनसोलनि दैदेनगिरिया खौरां बिजोङाव ओरैबादि फोरमायो। स्पेसियेलि जोङो दिनै बे गोबां सान्दुं गोसानि गेजेरावब्लाबो फैनानै जोंनि बे दालां लुफुंनायखौ नायसंफैनाय निउस पर्टेलनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। जों ओरैनो नैबे दालाङा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय साहा ढेकियाजुलिनि हालामाव थानाय जोङो बे मोनसे मेन लामा, बियो जों बे बाटासिनिफ्राय मना सेन्टार थारायबारि जानानै आप टु सोरगोफुरि थाङो। थ' बेयाव गोबाव बोसोरनिफ्राय रायजो राजा फरायसा फरायसुलि आरो लोगोसे बेफार फालांगियारि मावनाय बिथांमोना बे लामाजों हान्थिनो गोनां जायो। दा बेयाव दैज्लांनि समाव ओरैबायदि गिदिर जायो बे दैया, थारमाने जोङो बुंस' हाया। बे साखाथि फाखाथि गामिफोरखौ लोमलाजोबो। दाथ' नुनायाव जोङो फिसा नुदों, दा दै देरि समखाय। ओरैनोब्ला बे दैया एसे अखा हाब्लानो बिराद गिदिर देरो। दा बेबायदि देरनायाव जोंनि फरायसा फरायसुलिफोरा माब्लाबा जों एग्जामनि समाव जोङो बारलांनो हायि जायो। आरो मालाबा जोङो स्कुलाव फैखानाय गथ'आनो गिदिंनानै थांफिननो गोनां जायो। आरो मालाबा बारसोम जों थांनो गोनां जायो। दा बेबायदि गोबाव समयसानि बे मोनसे जेंना आरो जोंनि साहा ढेकियाजुलियाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बे मोनसे लामाया। दा बेखौ जोङो टेम्परारि हिसाबै जों रायजो राजा बिथांमोना एसे एनै राङारि आरो गावनि फिजिकेलि एसे एनै खस्थ' खालामनायनि गेजेरजों जों टेम्परारि दालां बानायना लानो नागिरदों। आरो बे खामानिया दिनै एसे जाफुंबाय, एसे आद्रा दंबावो। बे खामानिखौ रायजो राजा बिथांमोना मावगासिनो दङ। ओरैनोथ' जों बेजों लं लास्टिं जागोन होननानै जों बेखौ बुंनो हाया। बेयो जाहैबाय टेम्परारि औवानि दालां, जास्ट बोसोरसेनि थाखाय बियो थाबायजागोन बायदिखौ जों सानदों। आरो दै देरोब्ला मा खालामलांगोन जों बेखौ बुंनो हाया। जियानो जा, जों जायखिजाया रायजो राजानि मतामतजों जों एसे एनैखौ जोङो थाबायग्रोनो आन्था बेखौ जों मावनानै लाग्रोनाय जाबाय आरो। ओरैनोथ' बे दालाङा 150 मिटारनिबो बारा जागोन गोलावा। ओरैनोथ' 200 मिटारनिबो बारामोन, खिन्थु जों माखासे खोसेबनानै बेखौ जों 150 मिटारसो माने दालां बानायनाय जाबाय आरो बेयाव साहा थानाय 30निबो बांसिन गामिफोरा माने बेयाव जुगदान दङ आरो बे खामानि मावनायाव। ओरैनोथ' दासिमाव जोङो गथायथ'नाय जायाखै। रावनिसिमबो जोङो मन्त्रि MLA फोरनि सरखारनिफ्राय जेबो लेटारफोर माने एप्लिकेसनफोर जों गथायथ'नाय जायाखै। थेवबो जों खुगाजों एसे फोरमायनाय जादों। आरो बे समयसाखौ जोंनि मानगोनां अशक सिंहल सार बिथाङाबो बे लामाखौ निस्सय नुदों, मिथिगौ। खिन्थु जों रायलायनाय जायाखै, रायलायगोन होननानै जों सानबाय थादों। ओमफ्राय जों ओरैनो सरकारि बिथिंनिफ्राय जोङो अराय समनि थाखाय जोंनो दालां बानायनानै होगोन, जों माने बेखौ आसा खालामो आरो।